सांग्रां जा आइजोफोर आयेन बेरेखायै अरुण'दयनि रां जाग्रा आइजोफोरा बे खेबनिफ्राय सांग्रां जा जाय आयेन बेरेखायै अरुण'दय बिथांखियाव मुं थिसननानै रां जागासिनो दङ बिसोरनि हेंथायै आसाम सरकारा आयेननि राहा लानो थांगासिनो दङ मानोना आसाम सरकारनि आखायाव दायो दङ 682 आयेन बेरेखा अरुण'दय मुलाम्फागिरिनि मुं फारिलाइ बिसोरो जेसेबां खेब अरुण'दय बिथांखिनि 1250 रांखौ बख'दों बेखौ खेबसेयैनो होफिननांजोबगोन सरकारनो नंगौ सरकारा बेबादि सा 682 सरकारि मावफारियाफोरनि खारि मोनदों गिदिर खैफोदाव गोग्लैनो हागौ बैसोर सरकारि मावफारियाफोरा मानोना बिसोरो गोरिब नङाब्लाबो आयेन बेरेखायै अरुण'दय बिथांखिनि मुलाम्फाखौ लागासिनो दङ बिसोरनि हेंथायै गोख्रों राहा लानो थियारि जादों आसाम सरकारा अरुण'दय बिथांखिनि मुलाम्फा लागासिनो थानाय बैफोर मावफारियाफोर आरो सरकारा बै धोनि सुबुंफोरनि सायावबो नोजोर होगासिनो दङ जाय अरुण'दय मुलाम्फा लागासिनो दङ जाय सुबुंफोरनि नखराव मटर गारि आरो पाक्कानि न' दङ बिसोरखौबो बे खेबनिफ्राय अरुण'दय 3.0 निफ्राय बोखानाय जागोन होननानै बुंथिबावदों सरकारा जेहेतु गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बायदियै दासान्दि सोलिगासिनो दङ गावसभायाव अरुण'दयनि भेरिफिकेशन 28 डिसेम्बरसिम सोलिगोन गावसभायाव अरुण'दयनि भेरिफिकेशना बे गावसभायाव आरजाथाव मुलाम्फागिरिफोरा अरुण'दयनि भेरिफिकेशन खालामनानै लादो नङाब्ला अरुण'दय 3.0 नि मुलाम्फाखौ खोमानानै लानांगोन नोंथांमोनहा